लोगोफोर जोंनि इन्डियान गभर्नमेन्टआ चाइनानि खायसे मबाइल एप्सफोरखौ दायो बेन खालामनो थांगासिनो लोगोफोर जोंनि इन्डियान गभर्नमेन्टआ बे चाइनानि एप्सखौ मानो बा चाइनानि मबाइल एप्सफोरखौ मानो बेन खालामनो थांगासिनो बेनि सोमोन्दै नोंथांमोनजों दिनै सुंद'यै सावरायगोन आरो लोगोफोर नोंथांमोनखौ खावलायखायो नोंथांमोना जाहाथे दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायो आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय दानिया फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायदोनि लोगोफोर दायोथ' गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ जे जोंनि इन्डिया गभर्नमेन्टआ चाइनानि गासै 59टा चाइनिज एप्सखौ अफिसियेलि बेन खालामनाय जाबाय दा बैफोर एप्सफोरा मा आं बेफोरनि गासै लिस्टखौ गाहायाव डिसक्रिपशनाव होनाय जादों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरो बेफोरनि गेजेराव नोंथाङाबो माबा मोनसे एप्सखौ बाहायोब्ला बेखौ बाहायनायाव नोंथाङा सांग्रां जाब्लानो जाबाय लोगोफोर दा बैफोर एप्सखौ जोङो मानो बाहायनायनिफ्राय गोजान जानांगौ बा जोंनि इन्डियानि गभर्नमेन्टआ बा जोंनि इन्डिया गभर्नमेन्टआ बेफोर एप्सखौ मानो बेन खालामनाय जादों दा जोंनि इन्डियानि आईटी मिनिस्टार रविशंकर प्रसाद बिथाङा बुंनाय बादिब्ला जे जोंनि इन्डियानि खायसे सेफ्टि सिकिउरिटि बा जोंनि इन्डियानि जौगानायनि थाखाय बा जोंनि इन्डियानि खायसे डाटाफोरखौ प्राइभेसि लाखिनो थाखाय बेफोर एप्सफोरखौ बेन खालामनाय जादों होननानै बिथाङा बुंदों हमना ला मोनसे एग्जाम्पल हिसाबै जे जोंनि भारतआवनो मोनसे जाथाय जागासिनो दङ आरो बे जाथायफोरखौ लानानैनो टिकटकआव जोंनि इन्डियानि मानसिफोरा गोबां भिडिअ बानायगासिनो आरो बेफोर जाथायफोरखौ लानानै दा बेफोर टिकटकनि जोहैनो जोंनि गुबुन हादोरनि मानसिफोरा बा चाइनानि मानसिफोरा बेफोरनि गासै डिटेल्सखौ मोनजोबो आरो स' बेनिखायनो बेफोर टिकटक बा जोंनि जिखिजाया चाइनिज एप्सफोरा माने मोनसे बिथांमोननि इनफरमेसन कालेक्ट खालामग्रा मोनसे एप्स बायदिसो आरो दा बेनिखायनो जोंनि इन्डियायाव जि जाथाय जागासिनो दङ बेफोर जाथायफोरखौ प्राइभेसि लाखिनो थाखाय जोंनि इन्डियायाव जि जाथाय जागासिनो दङ बेफोर जाथायफोरखौ प्राइभेसि लाखिनो थाखायनो जोंनि इन्डियान गभर्नमेन्टआ बेफोर एप्सफोरखौ दायो बेन खालामनो थांगासिनो दङ स' लोगोफोर जोंनि इन्डियान गभर्नमेन्टनि इनफरमेसन टेक्न'लजि एक्ट सेक्सन 69A नि जोहै बेफोर गासै एप्सफोरखौ बेन खालामनाय जादों जाहाथे जोंनि हादोरा सेफटि थायो बा जोंनि हादोरनि खायसे इम्परटेन्ट खोथाफोरखौ गुबुन हादोरा जाहाथे मिथिया बेफोरनि थाखायनो बेफोर एप्सखौ बेन खालामनाय जादों जोंनि इन्डियान गभर्नमेन्टआ थ' लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो खावलायो जाहाथे नोंथांमोनाबो बेफोर एप्सखौ बाहायनायाव एसे सांग्रां जाब्लानो जाबाय आरो बेफोर एप्सआ दायो लासै लासै प्ले स्ट'रनिफ्राय गोमालांगोन नोंथांमोना साननैसो उनाव बेफोर एप्सखौ प्ले स्ट'रावबो मोननाय नंलिया जियानो जाथों मानो लोगोफोर दा बेफोर एप्सनि अल्टारनेट बा बेफोर एप्स बायदिनो एखे रोखोमनि जोंनि इन्डियायावबो दायो गोबां ओंखारबाय नोंथांमोना बेफोर एप्सखौ बाहायब्लानो जाबाय हादरनि बा चाइनानि एप्सखौ जों बाहायबाय थायोब्ला जोंनि इन्डियानि खायसे इम्परटेन्ट खोथाफोरखौ बिथांमोना डाइरेक्टलि मिथिहोयो बेनिखायनो जोंनि इन्डियानि खायसे खोथाफोरखौ सेक्रेटरि लाखिनो थाखाय चाइनानि एप्सफोरखौ जाहाथे बाहाया आं बेखौ नोंथांमोनखौ खावलायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ नोंथाङा जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे मोनसे मोजां खोथा चाइनानि जिखिनि एप्स दं बेफोर एप्सफोरा माने टटेलि मोजां नङाखौनो बुंजायो आरो थ' बेफोरनि थाखाय नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ